खुलुमबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिटिआरनि माखासे दैदेनगिरि आरो बिटिआर सरकारनि बा बिटिआरनि एमसिएलए इएम एमएलए आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोननिसिम मोनसे गोख्रों दाबि खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिं बिथांखौ जायखिजाया बिटिआरनि सरकारि खामानियाव लाफानानै खामानि मावनो नाङा होननानै गोख्रों दाबि खालामदों। नंगौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिटिआरनि साफ्रोमबो एमसिएलए इएम एमएलए आरो सिएम थामहिनबा प्रमद बर' बिथांमोनखौबो गोख्रों एबा थोंजों फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सोमावसारनायजों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो फरायसाफोरा खौसे जानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गोख्रोंनिख्रुइ गोख्रैसिन धरना होनाय एबा सोमावसारनाया सोलिगासिनो दं। दिनैबो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गोबां मानि रोजा रोजा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो कलेजनि एबा फरायसालिमाफोरनि फरायसाफ्रा फैनानै गोख्रों सोमावसारनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दिनै बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लानि लोगोसे मोनफ्रोमबो दखरानिफ्राय दैदेनगिरिफ्रा फैनानै दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गोख्रों सोमावसारदों आरो बे सोमावसारनायावहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंखौ रिटायार जानायनि सानसे सिगांब्लाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ आरो सासे करप्टेड पार्सन हिसाबै बिथांखौ जेल एबा एरेस्ट खालामनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेजों लोगोसे आरोबाव गोख्रोंसिन बाथ्रा फोरमायनाय बाथ्रा बेनो जाहैबायदि बिटिआरनि साफ्रोमबो एमएलए एमसिएलए इएम बिटिआरनि सिएमफोरा लाइस्राम लाड्डु थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि थामहिनबा भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंखौ जेरावबो खामानियाव लाफानानै खामानि मावनाङा होननानै रोखा बाथ्रा बुंदों जोंनि खौरांनि गेजेरजों। फिन फोरमायबावो बिटिआरनि साफ्रोमबो एमसिएलए इएम मावफुं सोद्रोमा एमएलए आरो बिटिआरनि सिएमफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंखौ सरकारनि जायखिजाया खामानियाव लाफानो नाङा आरो लाफानानै खामानि मावनो नाङा होननानै दिपेन बर' बिथाङा दिनै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों गोख्रों बाथ्राखौ जों नुनो मोननाय जादों। भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंखौ जायखिजाया इएम एमसिएलए एमएलए आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांमोना लाफानानै खामानि मावनो नाङा होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरोबाव आबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बाथ्रा बिटिआरनि साफ्रोमबो इएम एमसिएलए एमएलए आरो सिएमफोरा सरकारनि जायखिजाया हाबाफारियाव भिसि लाइस्राम लाड्डु सिंखौ लाफानो नाङा होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंखौ रिटायारनि सानसे सिगांब्लाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ आरो थाबैनो मस्ट कारेप्टेड हिसाबै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे रोजा रोजा फरायसाफोरा खौसे जानानै दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दरखंआव फैनानै हुस्रि खावनानै दाबि दिखांदों दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिंखौ थाबैनो होखारनांगौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होननानै गोख्रों दाबि दिखांदों। बे समाव फैदो दानिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माबायदि गोख्रों बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि साफ्रोमबो एमसिएलए इएम एमएलए आरो सिएम बिथांमोननिसिम माबायदि दाबि दिखांदों दि लाइस्राम लाड्डु सिंखौ जायखिजाया सरकारनि हाबाफारियाव लाफानानै खामानि मावनाङा होननानै माबोरै बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि। दिनै आपिल खालामदों जे लाइस्राम लाड्डु सिंजों फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारनि जेसेबां एमसिएलए इएम चिफ डेपुटि चिफ दङ आरो जोंनि ओनसोलाव थानाय जायफोर मन्त्रि एमएलए दङ बिथांमोना जाहाथे राजुवा प्रग्रामाव बिथांजों बाहागो लाफाया बिथांखौ बर्जन खालामनांगौ बे जोंनि माने दाबि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभफ्रा बिथांजों लोगो लानानै माबा मोनसे हाबाफारि जाहाथे दिनैनिफ्राय लाया बिथांखौ ससियेलि पाब्लिकलि आरो इनस्टिटिउसनेल बर्जन खालामनायनि गेजेरजों बिथांखौ होखारनायनि खामानियाव बयबो जगदान होनांगौ बिनि थाखाय जों आपिल खालामदों। जोंनि आन्दलना कन्टिनिउ थागोन नाथाय बिनि गेजेरावनो दिनै आन्दलन खालामबाय थानाय समाव जोंनि सोमावसारबाय थानाय समाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां
आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप बिथाङा जोंनो मोनसे लाइजाम हरदों आरो बे लाइजामाव बिथांमोना मेनसन खालामदों जे नाग एसेसमेन्टनि थाखाय नागा जिहेतु फार्स्ट टाइमनि थाखाय जागोन बिटिआरआव बिनि थाखाय बिथांमोना बे सिडेन डेमनस्ट्रेसनखौ रिथिंकिं खालामनो हायो नामा रिभिउ खालामनो हायो नामा बिनि थाखाय मोनसे आपिल खालामदों आरो 5 बाजियाव बिटिआरनि चिफ आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोना जोंखौ सावरायनो लिंदों जोंनि आन्दलना कन्टिनिउ दङ रायलायखांनायनि उनाव बिथांमोना मा प्रतिश्रुति होयो बिनि सायाव मा एक्सन जागोन राजभवन आरो आसाम सरकारजों मा टेकआप खालामगोन काउन्सिला बिनि सायाव जों नायबिजिरनानै खोनासंनानै जों उननि समाव डिसिसन लागोन गोजोन्थों Mudah,